खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। नंगौ, बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां आरो गोजोनथाव रादाब फोसावदों। नोंथाङाबो रेशन कार्डनि मुलाम्फागिरि नामा? जुदि नोंथाङाबो रेशन कार्डनि मुलाम्फागिरि अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। थारैनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय बे बाराव होनो थांगासिनो दं खम बेसेनावनो माखासे जाग्रा आदार आरो बे खम बेसेनाव माखासे जाग्रा बेसादखौ मोननो हागोन रेशन कार्ड मुलाम्फागिरि बिथांमोनहा। नंगौ, रायजोआव लाख लाख रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरा 1 किल'ग्राम दालि, 1 किल'ग्राम सिनि आरो 1 किल'ग्राम संख्रिखौ 117 राङावनो मोननो हागोन। दिनै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे स्किमखौ बेखेवगोन। मख'जाथावदि आदार रैखाथिनि गेजेरजों आबुं आदार जगायनायखौ थि खालामनो थाखाय सोरखारा नेशनेल फुड सिकिउरिटि एक्टनि सिङाव थानाय नखरफोरनो दालि, सिनि आरो संख्रि जगायनो थाखाय बे स्किमखौ जागायगोन। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। नंगौ, बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां आरो गोजोनथाव रादाब फोसावदों। नोंथाङाबो रेशन कार्डनि मुलाम्फागिरि नामा? जुदि नोंथाङाबो रेशन कार्डनि मुलाम्फागिरि अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। थारैनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय बे बाराव होनो थांगासिनो दं खम बेसेनावनो माखासे जाग्रा आदार आरो बे खम बेसेनाव माखासे जाग्रा बेसादखौ मोननो हागोन रेशन कार्ड मुलाम्फागिरि बिथांमोनहा। नंगौ, रायजोआव लाख लाख रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरा 1 किल'ग्राम दालि, 1 किल'ग्राम सिनि आरो 1 किल'ग्राम संख्रिखौ 117 राङावनो मोननो हागोन। दिनै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे स्किमखौ बेखेवगोन। मख'जाथावदि आदार रैखाथिनि गेजेरजों आबुं आदार जगायनायखौ थि खालामनो थाखाय सोरखारा नेशनेल फुड सिकिउरिटि एक्टनि सिङाव थानाय नखरफोरनो दालि, सिनि आरो संख्रि जगायनो थाखाय बे स्किमखौ जागायगोन।